बेटा गुड मॉर्निंग। स्कूल ढंग से ठीक है। मेरे लिए क्या लाओगे? चिप्स? हाँ तेरे मेरे लिए क्या? हाँ एवरीवन लोगोफोर दिनैहाय दायो जोंनावहाय मिस्ट्रिफोर दङ आरो किचेन बानायनो दिनै मिस्ट्रिफोर फैदों ओमफ्राय दा फुंनि टाइमबो ओमफ्राय जोंबो दुगैनानै फ्रेश जाबाय ओमफ्राय दा साहा लोङाखै मिथुआथ' साहा लोङो नालाय साहा फुदुंनि ओमफ्राय मैया होफैनाय आयं होफैनाय फिथाबो दङ नैबेयावहाय दैनि फिथा ओमफ्राय बेजोंनो साहा लोंनोसै जों दा फैबाय थादो। लोगोफोर मिस्ट्रिफोर दं जोंनाव दिनै खामानि मावसिगोन हाग्राफोरखौ साफा खालामजोब्बाय नै सासेया नै फिथाइया साब्रै साहाखौ जोंल' लोंगोन ना बिसोरनोबो हा साहा फुदुंनि मिस्ट्रिफोरनोबो फुदुंनि जोंबो लोंनि आरो दङ नै बेखौ मैयानो होफैदोंमोन नालेंखरजों संनाय खिन्थु मैयाथ' मोनाबायमोन नालाय दा जों बेखौनो साहा फुदुंनानै लोंनोसै आरो ओमफ्राय स्टभआ नैबेनो लोगोफोर मैया लायबाय जोङो गेस स्टभखौ गोदान ओमफ्राय आब'आ ओंखामखौबो संलांखाबाय ओमफ्राय दा फैफिनगोन बियो मिस्ट्रिफोर दं नालाय दिनैहाय मिस्ट्रिफोरनोबो ओंखाम संगोन आरो जोङो मा संनाय जागोनथाय ओंख्रियाबो मिन्थिथ'वा दायो मर्निंनि साहाखौ लोंग्रोनि जायखिजाया बिसोरनोबो साहाखौ होग्रोनि साहा फैबाय था बोरैबा गरम बिसिनिथिं एसे बांद्राय गरम नामाथाय ना माथाय हमनो हाला आङो खिन्थु देनजार गरम बे साननै सानथामसो जाबाय गरम जानाया एकदम हाय हाय बाब्रे बिदिनो जागौबाथाय जाथारबायहाय गेस गोदाना साहाया आंना गोदौगासिनो गुदुं खालामनि आं लोंग्रोनोसै मिथुजों आंजों मिस्ट्रिफ्रा दासो सफैदों नालाय बिसोरनो दा दसे उनाव होनोसै खानाय खाखोना माबायदि नुदों आंखौ फिथाइया गोथावथारहाय जि बुरजा ना मोनदों नै जोंहा बेवहाय मोनहा दिनै नायलाय बालाबाथिखिसो लांनि आं बिदों आं एवजानो आयौ बेसेल' जाबाय सायनानै बेयो बेखौ एसेल' लाखिखाबाय बेखौ फोराननोसै माने बेयो गब्लं एसे सान्द्रियावसो फोराननांगोन बेखौ माबा ना गोराना गजलांगोन बै ना फिथिख्रिखौ हरनो नाङा जोंनो नामा ना मिक्स हरगोन बे बालाबाथिखौ मोनबाबो जाथारगौमोन टिंग्रा फिथिख्रिखौ नाङाहाय सावनानै बाथोन दे ना दे साव होमबा बिराद मोजांहाय बिदिबाथ' दे सासेयाव मानै गोलैबानो जागोन जोंना मानसि गैखाया मा इखौ फैसा होनांगौ ना मानांगौ दा नाङाहाय 200 होफैदो फिथिख्रिखौ नाङा फिथिख्रिखौ होनांलाहाय दै जायाना नों ना बेखौ जागोन जाया बालाबाथियाखौ जायोना आयंमोनहा जि ना मोन्दों आरो ओंखायनो माबा मा होनो लांनो फैदो एसे एवजानोसै नास्राय ना सावनानै बाथोन देयोनो सासेया जाबाय माने माथाम हरबा हरजोबावगोन आरो गासिबो ना बानलायलायदों ना बिनाया माला इदि हमखुमाया नोंसोर आंबो हमैगौमोन ना फुङावनो आंनो मानो खिथायाखै नोंसोरो सुखांखाबायना आब' सुखांखाबाय होमबालाय एवनानैल' एवहैनांसिगौल' आंहा मासि मोजां नै ना गोरैखौ आयौ बे सेंना नङाथ' गोरि नासो जागोन दे मानैयानो जागोन दे इखौ ला इखौ सावनानै बाथोन दे ओइ मान गिदिरखौलाय बानांगौ सावनानै बाथोन देनाय होमबासो जागोनलाय बे फिसाखौलाय बोरै सावनो नोंलाय जागोन ना जागोन बेखौ एवहैनोसै आंहा बेखौ लाना फैदो माबाखौ नायनो गिदिर मोनथारदों माथो माबैसो दं बेयाव माने सलना दि गिदिरखा खै केजि जागोन बेयो 5 केजिसो जागोन मासेयानो मबाइलावथ' हमनो हाबावा ना आं गाबोन सान्स लाफैनानै मासे खावथारगोन आं गाबोन फुङाव हमबावगोन नो बिसोरो हाग्रानि ना जि मोनखादों गाबोन फुङाव आंबो हमफागोन आरो मासे सलना खावखादों आं ओइ थेंगोना मासेखौ हरबालाय आबो बै थेंगोना मासेखौ ओइ थेंगोनाखौ मेगना गोसोथ्रानो दे जाबाय थेंक इउ हनै मासे गोलैबाय ओइ नै बालाबाथिया मिथु जाबाय नोंना होनलाय जाम्बासो इ गिदिरखौसो लानांगौ
Nilo, abole. Zip kadang ayo. Orang apa na? Nakho, masih lezat amba. Tapi unsnya ha. Dehai, thap banana thap dengkam sungguh aja ngana. Satarlah. Engkau sungguh thap banana sendang apa? Satarlah nana. Pin nagira bisru nung apa? Nakho fry unsnya. Sarai bohai baik. Pray sarai fura mana gusum zai untuk sapa sedai gusum sini mana orang songa nalai zengha bangsina na abuah orang songa mazang mana na orang songa engkau gusum thata Oma betul songa bah. Maya sogun nung biku orang sodus nane. Ge sogus ini sodun beli bukan nane. Haldai songkri lagai bay. Angin nasau naik. Hindu tanahnya harus sana banang ma menjabona. Kalau bangga lah yang harus. Malay kanai, aram sesungguh yang pala baca, nothing guna. Ani favorite kata asal. Bijang mai berapa biji melung nemen banget gitu. Malaysia mana sahaja ni nak kau. Anak uji. Formen bayi ni bangre upram terba, gato zayang kau ni asyik. Zana ini siang asyik lah. Gato ter. Berat kau ini ada ni lokal nama ada. Nih. Halang na time. Baby haba das income zakhanan kapslang obay. Pai nago phone parcel sobideng mansang ni. Saseo na skutla na goila na figo ang na. Ha? Okay de. Nungku mana mo wala pa beleg ni mi chumba yelo beleg ni. Ay di. Wow. Selfie be he. Ma moनसे सफैखोबा कुर्ताया सफैदों दे लुथि खाबायना खनसे 1500 आं मंगल स्टोर खाम बिख सफैदों सानदों कुर्ता सफैदों ना हम ना ने किवर कोड होदो अनलाइन खालामसै Unboxing kalam ni nih, apa videographer ni juga. Nani partinya kau dia mbak. Kis kena order tang apa? Wow, mention ni kurta macam orang kamu, apa itu guru tu kan hak ya? Kita bus kan, kita dia shop kan hak kan deh. Hak ya mau lihat ni. Ayo, apa pista baru mulai. Videographer asal ni awas. Ini, tega kan hai. Ayo mama pidong. Kalau lelas baru hantar. Cium tu mana dah kayak buku ni. Mari mak kurte na. Oh, ini sih anglah sambil mak suja mau. Ni, koram jaya na ni. Buku bay. Mana sih gijir nama hai? Lar kalam tu mana ngam pai. Mak kamu fittings kam nang kat. Istri ada apa? Demu mana? Itu gijir terjang na. Ada gijir terjang bang. Isi fittings kam lar kula demu mana medium lah. Mana? Mai lusa dah kan gini ni. Ampai bising lagi sih, plazo ada churni. Unboxing dah bang, tapi kagen hai nih. Unboxing kalam berapa? Kalam nanggon karena lar demen nang moti jadi nah ham nih asal itu gidir nu bang. Mana fitting ham tu sih. Ang dengar nai roda kan be. Road berat sih orang itu kenapa? Baru ni dengar. Dengar, nabai, lampu lampu wala na ba? Building